everyone, welcome back to my YouTube channel. I hope guys all are fine. लोगोफोर दिनै जोंनि बिजनी कलेजाव फ्रेशमेन ससाइटि दङ। दा आं दिनै बेखौनो नोंथांमोननो खोन्थानो सानदों। चिफ गेस्टआव दङ खोरोमदाव औवारी एबसुनि प्राइस प्रेसिडेन्ट। बेनिफ्राय सिंगाराव सानै दं जोंना फुकन बर'जों आनकिता सूत्रधर। दा नोंथांमोना भिडिअखौ जोबजासिम नायलांबाय थादो। दिनै भिडिअआ एसे इन्टारेस्ट जागोन। थुदो बिदिब्ला दा कलेजाव लोगो मोनफिनसिगोन। लेट्स गो। Guys, दायो जों कलेज मोनफैबाय। बैनो जोंना कलेजनि गेटआ, नाहर नोंथांमोनहाबो। नै बेनो, दायो जों सिङाव हाबफैनोसै, नायलांबाय थादों नोंथांमोनहा। सर नंगौ आं नुबाथाय लेंहरदो आखाइ थुनानै सन्दन बिनो लास्ट प्रग्राम जासिगोन नामा जोंना भिडिअ लाबो सासे इउटुबारा Really? Masih moja delay dong. Aku saya bilang main murah. Oh saya bilang. Ayo. Berapa? Guys, आङो फेस केम भिडिअ बानायासै। बांद्राय मानसिफोरनि सिगाङाव मबाइल लाना भिडिअ खालामबाय थाबा एसे लाजिनाय मोनो मानसिफ्रा नायलाबायबाथाय, बेनिखायनो फेस केम भिडिअ बानायासै आङो। गाइस, बे चेनेलाव आङो स्टेज पारफरमेन्स खालामनायखौ फुल आपल'ड होआ, सेकेन्ड चेनेलावसो होगोन। डिसक्रिपसनाव आङो लिंक होना दोनगोन, नोंथांमोना बेयाव थांना नायनो हागोन।
Bidin.